Hello friends, good morning. आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ। दा फाइनाली BTC सेक्रेटारि रिजाल्ट फैबाय मानोना जों गोबाव समनिफ्रायनो नेबाय दङमोन। बेनो जाबाय BTC साख्रिनि सायाव आरो गोबां पोस्ट आरो भिडिअ खालामबाय जे रिजाल्ट नांसिगौ होननानै। दा फाइनाली BTC निफ्राय लेटेस्ट आपडेट सफैबाय। बेनो जाबाय साख्रिनि रिजाल्ट Gr-3 लेभेलाव फैग्रोबाय। बेनिफ्राय लासै लासै फैबावसिगोन आरो जोङो दा नायगोन बे रिजाल्टखौ बबेयाव मोनदों, बोरै सिलेक्शन खालामदों आरो लोगोसे भाइभा टेस्ट माब्ला जागोन, डेट फैखाजोब्बाय। जों to Z नायगोन। बेनिखायनो जाय नोंथांमोना Bodo Job Info अफिशियेल इउट्युब चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाखादो जाहाथे लेटेस्ट भिडिअ नोंथांमोना मोननो हायो। दा जों फैबाय CSB नि अफिशियेल वेबसाइटआव आरो फैनाय लोगो लोगो गोबां नोंथांमोना कनफिउज जानो हागौ जे रिजाल्टखौ बबेयाव होदों होनोबा बे वेबसाइटआव दासिमबो पर्टेलाव होथ'वाखै। अके, थांनाय बाराव फरेस्टआव जेरै निउस पेपाराव होदोंमोन थिग बेबादिनो निउस पेपाराव होदों। नोंथांमोननो नाथाय टेनसन गैया, PDF फाइलखौ आं होना होगोन डिस्क्रिप्शनाव। नोंथांमोना चेक खालाम एबा थाबैनो आपल'ड जागासिनो दङ आरो लोगोसे नोंथांमोना WhatsApp ग्रुपआवबो मोनगोन। बेनो जाबाय PDF फाइलखौ। दा जियानो जा जों मोनग्रोबाय। बेनो जाबाय BTC सेक्रेटारि पस्टनि रिजाल्ट। दा नैबे पर्टेलाव एक्चुअलि होनाय जायाखै, बेखायनो एसे आन्दायनो हागौ। नाथाय एडमिटखौ नोंथांमोना एडमिटखौ बेयावनो डाउनलड खालामनो हागोन। बेनो जाबाय भाइभा टेस्टनि सायाव आरो बेखौ नायोबा थाबैनो दाबावैनो नोंथांमोननि गोदान पस्टनि रिजाल्टआ फैथारसिगोन। बेखायनो बड' जब इनफो इउट्युब चेनेलाव नोंथांमोना जेब्लायबो नायबाय था। दानिया जोङो PDF फाइलखौ नायगोन। टेनसन गैया, आं PDF खालामखाबाय, नोंथांमोना बेखौ मोननो हागोन। दा बेनो जाबाय नोंथांमोननि BTC सेक्रेटारिनि रिटेन एग्जामनि रिजाल्ट, जेराव नोंथांमोना रल नाम्बार मोनदों आरो बिनि नोंथांमोननि सिलेक्शन प्रसेसखौ लांदों 1:3 नोंथांमोनखौ लांदों। अके, आरो बे भाइभा टेस्टआ नोंथांमोननिया डेट फैखाबाय आरो बे डेटआ जाबाय जोंहा 3 आरो 4 आगस्टआव CSB बिल्डिंआव नोंथांमोनखौ अरेल टेस्टखौ लानाय जासिगोन। अके, स' अरेल टेस्ट दंबावो। अरेल टेस्टआव गासै 15 नाम्बार दंबावो एबा भाइभा टेस्टआव गासै 15 मार्क्स दङ। गासै टटेल 100 मार्क्सनि जेरै एग्जामाव 85, बेनिफ्राय नोंथांमोननि अरेल टेस्टआव 15 नाम्बार दङ। गासै 1335 केन्डिडेट्सखौहाय भाइभा टेस्टआव लांदों। डेट मिन्स जों मिथिबाय 1:3 नोंथांमोना लांनायखौ नुनो मोनदों। अके, स' 1:3 नोंथांमोनखौ लांदों बे भाइभा टेस्टआव। अके, स' बेखायनो जायफ्रा भाइभा टेस्ट सहैबाय मोजां होदो आरो बे भाइभा टेस्टआ 3 आरो 4 आगस्टआव जागोन। क'क्राझार CSB बिल्डिंआव मेन CSB अफिसावनो नोंथांमोना भाइभा टेस्टखौ हैनांगोन। दानिया बे रल नाम्बारखौ नोंथांमोना स्क्रिनशट खालामना ला। थ' बेखौ नोंथांमोना स्क्रिनशट खालामना ला, भिडिअखौ पस्ट खालामनानै, नङाबा लोगोसे PDF फाइलखौबो आं नोंथांमोननो हरगोन, डिस्क्रिप्शनाव होनो हागोन आरो लोगोसे WhatsApp ग्रुपआव हरगोन। दा बिनि नोंथांमोननि भाइभा टेस्टनि एडमिटखौ माब्ला मोनगोन? बेनो जाबाय CSB नि वेबसाइटआव मोनगोन। बेनो जाबाय जोंहा 30 जुलाइ। अके, 30 जुलाइनिफ्राय नोंथांमोना CSB नि अफिशियेल वेबसाइटआव मोनसिगोन। बेनो जाबाय BTC सेक्रेटारि पस्टनि भाइभा टेस्टनि एडमिट कार्ड। थ' बेखौ नायोबा जोंनि थार्ड ग्रेड जोंहा BTC सेक्रेटारिया फैग्रोबाय आरो बेनो जाबाय नेक्स्ट लेभेलाव जोंहा Gr-4 दङ। Gr-4 भेकेन्सि आरो फरेस्टनि भेकेन्सि आरो टेटनि भेकेन्सि आरो लोगोसे थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडनि गोबांथार दंमोन ना, बेनि रिजाल्टआ लासै फैसिगोन। एन्ड बेनिफ्राय 15 आगस्टनि सिगां नोंथांमोना जयनिं जानाय चान्सआ दङ। दा बेखिनियानो जों गोबाव समनिफ्राय नेगासिनो दंमोन BTC नि रिजाल्टनि बागै आरो लोगोसे आंबो नोंथांमोननो एसे बाथ्रा खादोंमोन जे जायखि जाया 28 बेनिफ्राय 30 जुलाइआव रिजाल्ट फैनाय चान्सआ दं होननानै। दा फाइनाली 29 जुलाइआव फैग्रोबाय। बेनो जाबाय BTC सेक्रेटारि। अके, दा बेखौ नोंथांमोना स्क्रिनशट खालामना ला। सोरना दङ नोंथांमोना नायबानो जाबाय। टटेल पस्टआ 420 दङ। बिनि गेजेराव मोनसे BTCआव सासे पस्टिं जागोन। बेखायनो बे मोनसे BTCआव नोंथांमोनखौहाय 3 लिंहरदों भाइभा टेस्ट खालामनो। अके, एबा भाइभा टेस्ट लानो आरो। अके, नोंथांमोननि फाइटआ मोनसे पस्टनि थाखाय 3 केन्डिडेट्सआ फाइट खालामगोन 1 पस्टनि थाखाय। बेखायनो नोंथांमोना मोजाङै हो भाइभा टेस्टखौ आरो बे भाइभा टेस्टखौ जुदि क्लियार खालामनोबा नोंथांमोना मोनसे हेल्पफुल भिडिअ खालामगोन जे BTC लेभेलाव माबादि साख्रिया जायो, जब प्रफाइला मा आरो मानि सायाव नोंथांमोनखौ सोंनाय जागोन, बेनि सायाव A to Z नोंथांमोननो भिडिअ खालामगोन। दा जियानो जा बयनिसिमबो अल द बेस्ट थाबाय जाहाथे नोंथांमोननि भाइभा टेस्टआ क्लियार जायो। स' बेनिफ्राय जायनि नोंथांमोननि रिजाल्टआ मोजां जायासै टेनसन गैया, नेक्स्टनि थाखाय ट्राइ खालामनांसिगोन आरो लोगोसे नोंथांमोननि नेक्स्ट लेभेल भेकेन्सिनि साख्रिनि रिजाल्टआ फैगासिनो दं। बेखायनो बड' जब इनफो इउट्युब चेनेलाव नोंथांमोना नायबाय था जाहाथे लेटेस्ट भिडिअ नोंथांमोना मोननो हायो।